खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं सति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फुंबिलि सोलोंसालिया रुपाथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबनानै थांबाय। कंग्रेसआ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय प्रियंका गान्धीखौ मासिगिरि लानानै स्क्रिनिं कमिटि दाबाय। भेनेजुवेलायाव आमेरिकानि खुंथाय इन्टारिम हादरगिरि सायख'नायनि उनाव ट्राम्पआ फोसावदों। गिबि मन्थ्रिया दिमरियाव महिला उद्धामिता अभियाननि मुलाम्फागिरिफोरनो 10,000 रांनि चेक होदों। इउपिपिएलआ दिल्ली दिसपुराव एनडिएजों थानो हागौ बिटिसिआव जेबो गोरोबथा गैया बुंदों हाग्रामा महिलारि। मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि कनभयआ जाब्रबथाय जादों। हाग्रामा महिलारिया बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गं 100 बिसना गोनां गार्लस हस्टेलनि अन्थाइखाम्फा बेखेवदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय 2001 मायथाइयाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दुवारकुसियाव गावारि फरायसालि फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि गायसनदोंमोन। दा फुंबिलि सोलोंसालिया 25 बोसोराव आगान होबाय। 25 बोसोर जानाय लोगो लोगो फुंबिलि सोलोंसालिया बोहैथि जानुवारि दाननि 8 आरो 9 साननैनि हाबाफारि लानानै फुंबिलि सोलोंसालियाव रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायजों लोगोसे खुंगा 25थि बोसोरसालिया बान्था राननाय हाबाफारि खुंनो थाखाय साखाफारा जादों। बे रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायजों लोगोसे खुंगा 25थि बोसोरसालिया बान्था राननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै माखासे हाबाफारि लानाय जादों। हाबाफारि बायदियै गाहाय आलासि महरै बाहागो लागोन प्रमद बर' बारग' मावफुं सोद्रोमाया। फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरि बरमहन सरगियारि, नेहाथारि हितेश्वर बर' आरो बिबान बानस'गोरायुं रिंखां बर' बिथांमोना गुरैयै खावलायहरदों दि बे फरायसालिनिनो बारग' फरायसा, जोथोनगिरि फरायसा आरो रायजो राजाफोरखौ राव, दोहोरोम, हारि फारागथि नागारनानै रुपाथि फोरबो आरो 25थि बोसोरसालिया जथुमनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायहरदों। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरारि जथुम्मायाव साननैनि हाबाफारिजों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय बालाबारि औगुरि ओनसोलाव थानाय बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला एमपि फरायसालिनि गेलेग्रा फोथारा 3 आरो 4 जानुवारि 2026 एबा साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै मोनसे मेहेर गोनाङै जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा साना एबा नैथि साननि हाबाफारियाव बायदियै फुंबिलिनि 8:30 धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो आरो फिरफिलाखौ बिरहोयो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' बिथाङा फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे बाथौ धोरोमनि माखासे बाथ्राखौ फोरमायनानै होयो। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनाव आर'ज गाबनाय जायो आरो बेनि उनाव फुंबिलिनि 9 गोथैसि बावनाय जायो। गोथैसिखौ बावजेनो आखान्थि नेहाथारि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मनोज कुमार बर'आ। बेनि अनगायैबो मोनसे मेहेर गोनां हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ फुंनि 10 लानाय जायो। बे हाबाफारियानो जादों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गं 58 गामिनि रायजो राजानि नुजाथिनायाव गौमा आर'ज लानाय जायो आरो बे हाबाफारिखौ दैदेनो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आर'ज हान्जानि आफादगिरि सिद्राम बर'नि दैदेननाया जानानै थाङो। बे हाबाफारिया बैसोगिरि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बाहागो लानानै बावो धोरोमनि सायाव आरो बाथौनि माखासे गोनांथि बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै होयो। सोलिफु 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआबो खुंथायाव थानाय बिजेपिजों समान समानै बिसायख'थियारि दावहानि थाखाय थियारि खालामगासिनो दं। बेनिनो मोनसे बाहागो महरै सनिबारखालि कंग्रेसआ जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय अल इन्डिया कंग्रेस कमिटि AICCनि गाहाय नेहाथारि प्रियंका गान्धी बाद्राखौ मासिगिरि थिसननानै मोनसे स्क्रिनिं कमिटि दानाय जायो। उत्तर प्रदेशनि बिबानाव AICCनि गाहाय नेहाथारि महरै बिबान एंगारनायनि उनाव प्रियंका गान्धीनि बेयो गिबि आफादारि खामानि। प्रियंका गान्धीनि दैदेननायाव दाजानाय स्क्रिनिं कमिटिनि गुबुन सोद्रोमाफोरा फारियै सप्तगिरि शंकर उलाका, इमरान मासुद आरो डक्टर सिरिभेल्ला प्रसाद। बे स्क्रिनिं कमिटियानो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिजों सावरायनानै बिसायख'थिनि थाखाय दाबिदार बिजाथिफोरनि मोनसे सुंद' फारिलाइ थियारि खालामगोन। बेनि उनाव थांखि लानाय फारिलाइखौ जोबथा गनायथिनि थाखाय कंग्रेसनि मिरु बिसायख'थि कमिटिनो गथायनाय जागोन। रिपर्ट बादिब्ला आसामनि अनगायैबो केरेला, तामिलनाडु, पन्डुचेरी आरो सोनाब बेंगलाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखायबो कंग्रेस दोलोआ सनिबारखालि स्क्रिनिं कमिटि दानाय जादों। भेनेजुवेलायाव आमेरिकानि एयार स्ट्राइक। बे एयार स्ट्राइकनि उनावनो आमेरिकानि फर्सआ हादरारि निकोलास मादुर'खौ हमनानै हादरनि बायजोआव लांनाय जायो आरो भेनेजुवेलायाव आमेरिकानि खुंथाय फोसावो हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ।
रिपर्ट बायदिब्ला भेनेजुएलानि हादरगिरि मादुर'खौ हमनायनि उनावनो डेल्सिं रड्रिगेजजों इन्टारिम हादरगिरि महरै सायख'नाय जादों। बे बाथ्राखौ फोसावदों भेनेजुएलानि जौसिन बिजिरसालिया। मख'नो गोनांदि आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ डेल्सिं रड्रिगेजजों हेफाजाब होदों। भेनेजुएलानि जौसिन बिजिरसालिया फोसावनायनि सिगांनो ट्राम्पआ डेल्सिं रड्रिगेजखौ इन्टारिम हादरगिरि महरै फोसावदों। ट्राम्पआ बेखौबो फोसावदों दि आमेरिकाया भेनेजुएलानि गोजौ इयुननि थाखाय हादरखौ नोजोर होगोन। इन्टारिम हादरगिरि डेल्सिं रड्रिगेजआ गिबियाव भेनेजुएलानि राङारि आरो थाव बिफाननि मन्थ्रिमोन। 56 बोसोर बैसोनि आइजोआ राजखान्थियाव हाबनायनि सिगां सासे उखिलमोन। मख'नो गोनांदि बे समाव हादरगिरि निकोलास मादुर'आ आमेरिकानि आवथायाव दं। आमेरिकानि गाग्लोबनायाव सा 40 सुबुंनि जिउ खहा जादों होननानैबो भेनेजुएलाया दाबि खालामदों। रबिबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिम'रियायाव महिला उद्यमिता केम्पेइननि चेक गथायनाय जायो। रायजो सोरखारा गोहोगोरा आइजो गोख्रों समाज स्ल'गाननि गेजेरजों महिला उद्यमिता अभियान बिथांखिनि सिङाव रायजोनि गावसुंथा हान्जाफोरनि साफ्रोमबो गनायजाथाव आइजोफोरनो 10,000 रांनि चेक होगासिनो दं। बेबादिनो दिनै डिम'रियायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया गनायजाथाव आइजोफोरनो 10,000 रांनि चेक गथायो। गिबि मन्थ्रिया डिम'रियानिफ्राय आइजो एन्टारप्रेनार स्किमखौ लानानै मोनसे गिदिर फोसावथाय होयो। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुङो दि जों नोंथांमोनखौ लिंहरफिनगोन आरो नैथि खेबनि थाखाय जों 25,000 राङै होगोन। बेल' नङा, थामथि खुंथायनि समाव जों नोंथांमोननि खाथियाव फैफिनगोन आरो थामथि खेबनि थाखाय 50,000 राङै होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि सोरखारा 10,000 रां होनानै गावनि बिबानखौ मावफुंनो थांखि गैया। सोरखारा आइजोफोरनो 10,000, 25,000 आरो 50,000 रांजों गासै 85,000 रां होनो थिरांथा लादों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बिपिएफ आरो इउपिपिएल गोरोबथानि सायाव बेफुसार बान्था बुंदों बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गासिबो राजखान्थि हान्जाफोरानो जानजि खाफ्रादों। बेनि गेजेरावनो बिपिएफ इउपिपिएल गोरोबथानि सायाव गेदेर बाथ्राखौ मिथियो हाग्रामा महिलारिया। खौरांगिरिजों मोगा-मोगियाव हाग्रामा महिलारिया बुंनाय बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ एनडिएआव थानायाव जेबो अजद गैया। बबेखानि इउपिपिएलआ दिनैनि समावबो दिल्ली आरो दिसपुराव एनडिएनि बाहागो महरै दं। देग्लायनि बिसायख'थियावबो बिजेपिआ इउपिपिएलखौ एनडिए हिसाबै लायोब्ला जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय बिटिसिआव बाहागो गैया। आं माब्लाबाबो इउपिपिएलजों थाया। बिटिसिआव इउपिपिएलजों गोरोबलायनायनि सोंथियानो फैया होननानै रोखा रावजों बुंदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया बिटिसिआव इउपिपिएलजों गोरोबलायनायखौ थारलायै नेवसिगारो। लोगोसे बिटिसिआव इउपिपिएलजों खामानि मावनायनि जेबो सोंथि गैया। बिपिएफ इउपिपिएल गोरोबलायनो हाया। बड'लेण्ड ओनसोलाव जौगाखांनायनि थाखाय माखासे गेदेर बिथांखिफोरा सोलिगासिनो दं होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो आथिखाल मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि कनभयआ जाब्रबथायाव मोगा-मोगि। दिनै मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि कनभयआ। गंसे गंनै नङा, सर्बानन्द सन'वालनि कनभयनि गंथाम गारिया गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों। हरखाब ब्रेक गानायाव बे जाब्रबथाया जादों। साबुवानि हाथियालि बाइपासाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। सर्बानन्द सन'वालजों लोगोसे दंमोन रायजो सभानि एमपि रामेश्वर तेली। सर्बानन्द सन'वालनि कनभयजों लोगोसे रायजो सभानि एमपि रामेश्वर तेलीनि कनभयबो दंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला गावनि जोनोम गामि बिनथाकाटा फारसे थांगासिनो थानाय समावनो मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि गारिया जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। सर्बानन्द सन'वालनि कनभयनि गंथाम गारिया जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों। लामा सेराव लाखिनानै दोननाय गंसे हुन्डाइ गारियाव सौदों सर्बानन्द सन'वालनि कनभयआ। बे जाब्रबथायाव सासे पुलिस जवाना एसेल' बिबांनि जखम जानायनि अनगायै गुबुन रावबो जखम जायासै। जखम जानाय पुलिस जवानखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो हादों। बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गोदानै गार्लस हस्टेल लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मख'नो गोनांदि क'क्राझारनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गोदानै गं 100 बिसिना गोनां गार्लस हस्टेल लुफुंनायनि थाखाय हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गोदानै लुफुंजानो गोनां 100 बिसिना गोनां गार्लस हस्टेला थामथि गोलोबनि जागोन। 2025 आरो 26 रांखान्थियारि बोसोरनि थाखाय नर्थ इस्टार्न काउन्सिलनि सिङाव 8.20 कोटि रां खरसा खालामनानै हस्टेल बिल्डिंखौ लुफुंनाय जागोन आरो 24 दाननि गेजेरावनो बेखौ आबुङै लुफुंनो बिथांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि गासै खामानिफोरखौ आबुङै फोजोबखांनायनि उनाव हस्टेला फरायसालिमानि मोनसे अरायथा सम्पथि जागोन आरो गोबां बोसोरनि थाखाय आइजो फरायसाफोरनि थानायनि गोनांथि सुफुंगोन। मावथांखि बायदियै हस्टेलाव गंनै बिसिनानि मोन 50 खथाफोर थागोन। बेनि मोन 16 खथाया गाहायनि खोलोबाव आरो गिबि खोलोबाव मोन 17 आरो नैथि खोलोबाव मोन 17 खथाफोर थागोन। बबेखानि लुफुंजानो गोनां गोदान गार्लस हस्टेलाव खनसेयैनो सा 56 सुबुंफोरा जिरायनो हानाय बायदियै गंसे डाइनिं हल,
गंसे इसिं गंसे बेरामि खथाजों लोगोसे मोननै बिसना गंसे लबि आरो दावबायारिफोरनि लाउन्ज आरो थोजासे खिखरसालिनि खाबुजों लोगोसे गुबुन सुबिदाफोरबो थागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।